हेल' फ्रेन्ड, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाहैबाय। दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव बा नोंथांमोनजों मोनसे फिसा बाथ्रा सावरायनो लादों। माने फिसाब्लाबो बियो मोनसे गिदिर जोंनि थाखाय मोनसे इम्परटेन्ट जानोबो हागौ आरो बेनिखायनो नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांबा बेखौ आसा थाबाय। दायो जों मिथिगौ माने थांनाय 13 थारिखआवहाय मोनसे आसामनि भारतनावबो गुबुन गुबुन जायगाफ्राव जादों, खिन्थु आं बे आसामनि जोंनि बे बिटिआरनि बिटिसिनि दावहा जानायखौल' आं सावरायगोन। बे जाहैबाय बा फंनैसो जों सावरायलायगोन, शेयार खालामलायगोन। बे जाहैबाय माने आसामावहाय मोनसे थांनाय 13 थारिखआवहाय मोनसे गिदिर दावहा जादोंमोन। बे दावहायाव गोबां पार्टिनि सुबुंफ्रा गावजों गाव दावहा नांदों आरो बे दावहानि फिथाइखौ दिनै 23 नभेम्बराव दिनै मोननो हाबाय। आरो बे दावहायाव सोर देरहासार जाखो बेखौबो जों नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव निस्सय नुनो मोनखाबाय। आरो बे दावहानि गेजेरजों बेखौ हमदांनो हायो बबे पार्टिया उननि समाव बिथांनि राजनितिक जिबना अस्तित्वआ थागोन ना थाया, बिनि सायावबो मोनसे बिग कुइसन बे दावहानि गेजेरजों जों निस्सय बुजिनो हायो। थ' बिदिब्ला आं एसे बाथ्राखौ खेंसालियै बुंनाय जादों लोगोफोर। नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय माने जोंनि आसामाव गासै मोनबा उफ्रा बिसायख'थि जादोंमोन। बे उफ्रा बिसायख'थियानो जाहैबाय 11 नं दलाइ समस्ति आरो 31 नं सिदली समस्ति आरो बेजों लोगोसे ओरै 32 नं बङाइगाव एसेमब्लि कनस्टिटुवेन्सि, बेजों लोगोसे 77 नं बेहाली समस्ति आरो बेजों लोगोसे जोबथारनायाव ओरै बाथियावहाय दङ 88 नं सामुगुरि समस्ति। नैबेयावहाय गासै आसामाव मोनबा उफ्रा बिसायख'थि जादोंमोन। बेयाव खिन्थु दा जों फैयै फैयै नुफैबाय माने सोर बे रिजाल्टआवहाय देरहासार जाखो आरो सोर जोबथा मिनिनो हाखो, नैबे जों बे रिजाल्टनि गेजेरजों जों हमदांनो हाबाय आरोखि। दा नंगौ माने बे दावहायाव गोबां सोरनिबा पार्टिया दुखु जाबाय, सोरबाबा मिनिबाय रंजा खुसिजों, जोबथ्र'हायै रंजा खुसिजों बेबायदिनो बाज्ल'बाय। खिन्थु सोरनिबा खाफालाव बेबायदिनो दुखु हांमाजों अराय सम सुख'हायै दुखु दाहा बिसिनि गोरबो बिखायाव अराय सम जानानै थाबाय। दा थ' बिदिब्ला दिनैनि जानानै थांनाय बे रिजाल्ट जे आसामाव मोनबा बिसायख'थि उफ्रा बिसायख'थि जादोंमोन, बिनि रिजाल्टखौ आं स्क्रिनाव होनाय जाबाय। नोंथांमोना नायनो गोसोब्ला नोंथांमोना नायनो हागोन आरोखि। आं बेयाव जास्ट ओरैनो जायानाखि देरहादों नैबे केन्डिडेटनि मुंखौल' होना होबाय आरो बे देरहानाय केन्डिडेटआ बबे दोलोनि बा बबे पार्टिनि आं बेखौ होनाय जाबाय। नोंथांमोना नायनो गोसोब्ला बे स्क्रिनाव नायनानै नोंथांमोना नायलांनो हागोन आरो।
जोबथारनायाव बेखौ आसा थाबाय नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो। मानोना नोंथांमोननि सापर्टजोंसो आंनि चेनेला ग्र' जागोन। बेनिखायनो आसा थाबाय बयनिसिमबो। आरो जायफ्रानाखि दासिमाव आंनि चेनेलखौ सापर्ट खालामबाय बिथांमोननि सायाव गोबां रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जायफ्रानाखि दासो आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोन बयखौबो आं गोसो गोरबो सिंनिफ्राय खावलायनाय थाबाय नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो, लाइक शेयार खालामना होदो। आरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जे माबायदि भिडिअ खालामोब्ला माबायदि जागोन बेखौ नोंथांमोना अननानै बे कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। जाहाथे आंबो नोंथांमोननि सुबुरुनजों बा एडभाइसजों आंबो आंनि भिडिअखौ आपडेट खालामलांनो हायो। बिनि थाखाय नोंथांमोनसिमबो गुरैयै खावलायनाय